जाखांबाय जों देग्लाय रुनिकाटा कलेजआ जिथि एनुवेल कलेज उइकजों लोब्बा लाखिनानै देग्लाय जों माराथन खारनाय बादायलायनाय हौवासाफोरनि आरो हिन्जावसाफोरनि बेखौ होनाय जादोंमोन। दा बे फार्स्ट टाइमनि थाखाय जोंना देग्लाय जों खुंजेनदों रुनिकाटा कलेजनि जानानै। दा दिनैनि बे माराथन खारनायखौ मा रिजननि थाखाय होनाय जादों? रिजनाथ' बेनो जोंनि लाइमोनफोरखौ बिदिनो गाव गावनि देहायारि सांग्रांथि बा गावसिनि फिउचाराव जेनेबा साख्रि बाख्रि डिफेन्स लाइनाव थांनो सोरबा गोसो जायो मा जायो बिनि थाखाय खारनायाव जाहाथे बयबो साखाफारा जानो हायो बेखौ जों नोजोर बोनानै जाहाथे इयुनाव गावसिनि थांखि बायदियै डिफेन्सफ्राव साख्रि लानायफ्राव जाहाथे जोंनि बे खारनाय बादिनायजोंनो इयुनाव माने बिसोरो मदद मोनहैयो बे नोजोरखौ बोनानै जों बे माराथन रेसखौ होनाय जादों। आरो बेबायदिनो खालामबाय थागोन ना खालामलांबाय थाया? जों देग्लाय बोसोरनिफ्राय जागायबाय आरो जों बोसोरै बेखौ कलेज उइकजों लोब्बा लानानै जों खालामलांबाय थागोन। बे समावथ' नोंथांमोना गिबि खेबनि थाखाय खालामदों। बे खालामनायाव नोंथांमोना माबायदि एक्सपिरियेन्सफोर मोननो हादों? एक्सपिरियेन्सआ फार्स्ट टाइम बेखौनो जों मोननो हाबाय माने खुंनायाव माराथन खुंनाया एसेबां गोरलैबो नङा हिसाबै जों देग्लाय फार्स्ट टाइमखाय एक्सपिरियेन्स हिसाबै बुंनो थाङोबा रड मेप खालामनायाव एसे जोंनो आख' फाख' जादोंमोन। दा जों बिनि सोमोन्दै जों मोजाङैनो एक्सपिरियेन्स मोननो हाबाय। नोंथाङाथ' हिन्जावफोरनिफ्राय गर्ल्सफोरनिफ्राय फार्स्ट प्राइजखौ मोननो हाबाय। माबायदि स्ट्रागल खालामा एबा माबायदि प्रेक्टिसफोर खालामामोन? दा गिबियावनो आं देरहानानै जोबोर मोजां मोनदों। प्रेक्टिसथ' आं बांद्राय खारनायबो जाखाया। जायखिया फार्स्ट टाइम एबार कलेजनिफ्राय खारनो मोननानै आरो देरहानानै गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो माखासे गर्ल्सफोरनि सायावहाय नों मा बुंनो सानो बे खारनायनि बारै लानानै? बुंनो थाङोबा खारनाया देहानि थाखायबो मोजां आरो जोङो जाहाथे दा डिफेन्स लाइन जेरै फरेस्ट ओमफ्राय बिदिनो पुलिस खारनाय बेफोरावहाय गोबां हेल्प मोननो हागोन आरोखि ना। ओमफ्राय सानफ्रामबो प्रेक्टिस खालामनो हायोबाथ' मोजां। ओमफ्राय हिन्जावफोर नालाय बांद्राय सोलाबाबो समाव बिनिखायनो लासै लासै प्रेक्टिस खालामबाय थानानै बिदिनो साख्रिफोरावबो हेल्प खालामनो मोनगोन आरो देहानि थाखायबो मोजां। नाम ओमफ्राय नोंनि सेमिस्टारखौ खोन्थाना होदो। आंनि मुङा दिया बसुमतारी। आं दा 6th सेमिस्टाराव फरायगासिनो दङ। डिपार्टमेन्टआ पलिटिकेल साइन्स। ओमफ्राय नोंथाङालाय सेकेन्ड प्राइज मोननानै माबायदि मोननो हाखो? खुलुमबाय, आंनि नामा अनिता। आं सेकेन्ड प्राइज मोननानै गोजोननाय मोनदों। गोजोननायथ' एसे फार्स्ट प्राइज मोनबा मोजांमोन। ओमफ्रायो आं देहाखौबो सानफ्रामबो फिटनेसआव लाखिबाय थायो। ओमफ्रायो गाव गावनि देहानि थाखायबो मोजां सानफ्रामबो प्रेक्टिस खालामबाय थाबा आरो रानिं खालामबाय थाबाथ' मोजां सानफ्रामबो। बेफोराव गावनिबो लाब जागोन, गावनि देहानि थाखायबो जोबोर मोजां आरो बयबो गर्ल्सफोरा सानफ्रामबो प्रेक्टिस खालामबाय थानो हागोन, गावनि देहाफोरखौ फ्रात लाखिनो हागोन आरो डिफेन्सफ्राव आसाम पुलिस, कामान्ड', आर्मि, फरेस्ट गासिबावबो मोजाङानो नोंसोर प्रेक्टिस खालामनो हाबा। जेरै जों सानफ्रामबो खालामबाय थायो नोंसोरबो खालामनो हागोन। ओमफ्राय नोंथाङा सिगांफोर बबेबाफोर बिदिनो माराथन रेसाव पार्टिसिपेट खालामबाय ना बियो फार्स्ट टाइम? कलेजावथ' फार्स्ट टाइम। ओमफ्राय सिगाङाव 2024आव बावखुंग्रियाव खालामदोंमोन फार्स्ट टाइम। थैंक यू। आप कैसा लगा जीतकर? ठीक है। नमस्कार, मेरा नाम सृजना लिंगू है। मैं 3rd सेमेस्टर का स्टूडेंट हूँ। मुझे कैसा लगा? अच्छा लगा, मतलब अच्छा लगा। मैंने कभी भी नहीं किया था, आज किया और 3rd में मतलब जीती हूँ। अच्छा लगा। और गांव में भी प्रैक्टिस करता है या नहीं करता है? मतलब करती तो ज्यादा तो नहीं, तभी भी थोड़ा बहुत कर रही थी। ऐसे ही दोस्तों के साथ सुबह सुबह जा रही थी, इतना तो नहीं लेकिन अभी थोड़ा बहुत कर रही थी। ठीक है। ऐसे ही मतलब हेल्थ के लिए अच्छा होगा कि अगर ऐसे जा रही थी। थैंक यू। और आपका सेमेस्टर और सेमेस्टर? हाँ जी। और डिपार्टमेंट इकोनॉमिक्स। थैंक यू। नै बिसोरबो देरहानो हादों टप 5आवहाय। हाय नुदो दे। थैंक इउ दे।